आरोबाव गामि हाबबावनांगौनि थाखाय रायजो राजानि गोसोआव जि मोनसे हास्थायनाय लुबैनाय बे कमिटमेन्टखौ दुलाराय बर' फरायसा आफादा भारत सरकार आसाम सरकारजों जुजिनानै नारसिननानै मावफुंनो थाखाय जों जेब्लायबो थियारि। आरो नैथि बाथ्राया जाहैबाय जे बे भालुकपुं ओनसोलखौ जौगाहोनायनि बेलायाव जोंनि हानि अधिकारनि बेलायाव जे गोलाव सम जोङो बन्सित जानानै दङमोन। स्पेसियेलि गोजाम सतिया समस्ति आरो गोदान नदुवार समस्ति बे बेलायाव जोङो गोबां जुजिबाय, गोबां सोमावसारबाय। जोङो मालाबा नांगोल जंगाल लानानैबो सोमावसारबाय, एफआरसि कमिटिनि, एबसुनि, ट्राइबेल संघनि। किन्तु बहाबा नङा बहाबा जोंनि गेजेराव मोनसे जि कनफ्लिक्ट, बे कनफ्लिक्टआ दङमोन। आरो जायनि बेलायाव जोङो जेब्लायबो बे खोथाखौनो सानोमोन जे बिनि जि एमएलए बिथाङा जोंखौ बादा होयो नामा, जोंनि फारसे बिथाङा हेंथा दं नामा। बै जे साननाय बे जे मोनसे कनफ्लिक्ट, एबसुआ जों बिथांजों गोबां खेब रायलायदों, किन्तु बिथाङाबो खोथा होदोंमोन, नाथाय बे खामानिया जाफुङाखैमोन। बहाबा नङा बहाबा बियो बादा जानानै दंमोन। किन्तु बिथाङा दिनै गोलाव समनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जिल्ला कमिटिनि बे अपेन सेसनाव फैनानै गावनि खुगाजोंनो कमिटमेन्ट होदों। आरो अलरेडि 1100निबो बारा बे ओनसोलजों लोगोसे गुबुन गुबुन जायगानि जि एफआरसि लेन्ड एन्टाइटेलमेन्ट बा एफआरए एक्टनि आन्दाराव जि माने फरेस्ट राइट एन्टाइटेलमेन्ट बेखौ दिनै होनाय जादों। आरो आद्रा थानाय खामानिखौ बिथाङा मावनो होननानै रायजो राजानि सिगाङाव प्रतिश्रुति होदों। आरो लामा दालां बानायनायनिफ्राय लानानै इलेक्ट्रिफिकेसननिफ्राय लानानै स्कुलनि जिखिनि इनफ्रास्ट्राक्चारनिफ्राय लानानै बिथाङा बानायगोन होननानै जोंनो खोथा होदों। थारैनो दिनै गोलाव समनि उनाव रायजो राजानि जि धैर्य, रायजो राजानि जि माने जि नेनाय, बे फिथाइया दिनै थायनायनि लामायाव। आरो आङो एमएलए बिथांखौ गोलाव समनि उनाव जि मोनसे बिथाङा दिनै सानखांनानै बर' रायजो राजानि ट्राइबेलनि इन्टारेस्टनि थाखाय बिथाङा जे खामानि मावनो ओंखारदों, आं बरायदों। आरो बिथांनि कमिटमेन्ट मथे बिथाङा खामानि मावथों, बेखौनो जोङो हास्थायो। आरो बिथांनो जों धन्यबादबो बावदों।